खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आं नोंथांमोन सिगाङाव मा भिडिअ लाबोदों नोंथांमोना थांनायाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। गोबाव सम जाथारबायमोन आरोना भिडिअ लाबोयैया, एसे बावबाय आरोना। दा दिनै आङो नोंथांमोन सिगाङाव सिफुङाव बाहायग्रा मोनसे बाइन्डिं दिरुं लाबोदों आरोना। दा बेखौ आं नोंथांमोन सिगाङाव एसे दिन्थिनो नागिरदों आरोना, फ्लिपकार्टनिफ्राय एसे अनलाइन खालामनानै। दा नांगौ बायदिखौ मोनासै आरोना, दा अब्लाबो माबायदि जायो नायनोसै आरो। दा होमब्ला नायलांदो माबायदि जायो। नै लोगोफोर बेनो आरोना, मा होनदों इयाव फ्लिपकार्टनिफ्राय आङो अनलाइन खालामदोंमोन आरोना। मा बुस्थुथाय बेयो नायदो। आं बिनाय बायदि खौ मोजां मोनासै, दा अब्लाबो माबायदि नायनोसै आरोना। नांगौ बायदिखौ मोनासै बायदि मोनबाय आं। नै लोगोफोर बे जाहैबाय सिफुं, बेयावनो बाहायगोन आरो खामानिखौ बेयावनो बाहायगोन आरोना। माबायदि बेलाय मा बुस्थु दं बेयावबा, बेबायदि आरोना। केमेरा स्टेन्डखौ गैया, बाहायासै, ओंखायनो दिगदार जाबाय। र'दै लोगोफोर आं बेखौ बख'ग्रोनि। नै बख'खांबाय आं लोगोफोर। दा माबायदि नायनोसै, बेयाव पेकेटथाम मोनदों आरोना, पेकेटथाम मोनदों। दा मा दङ नायनोसै। नैबेदि खुन्दुंसो दङ, नै खुन्दुं आरोना। बेखौ आङो सिफुङाव माने फानगोन आरोना, डिजाइन खालामगोन। नै बेबायदि दङ आरो बेयावबो दङ, नै बेबायदि दङ आरोना। बेखौ सिफुङाव बाइन्डिं खालायगोन, माने फानगोन आरोना, साजायगोन आरोना। बेबायदि गोबां रोखोमनि साजायनो हायो लोगोफोर। नै बेयाव मा मा कालार दङ, गासै 10टा कालार दङ बेयाव। बेनिफ्राय बेयावबो 10टा कालार, ओमफ्राय बेयावबो 10टा कालार आरोना। गासै होनबा 20-30टा दङ आरोना गासै। दा बेखौ सिफुङाव माने डिजाइन खालायगोन, माने साजायसिगोन आरोना, बे दिरुंखौ फानसिगोन आरो। दा बिनि अनगायै आं एसे मोजांसिनखौ खालामदोंमोन, गैया, नांगौ बायदि फैयासै। उननि समाव एसे नाजाबावनोसै आरोना, मोजांसिनखौ लाबोनो। दा नायनोसै माबायदि जायो। दा बेनो आरोना लोगोफोर, बेखौ आं अनलाइनाव एप्लाइ खालामनानै लाबोबाय। बे सिफुङाव माने साजायजोबनांगौ दं आरोना। नैबे जाहैबाय जोंहा अर्डार खालामखानाय दंमोन आरोना, बेखौ लांनो गोनां। नै बेबायदि मा होनो सिफुंखौ साजायगोन आरोना। बेयाव बे दिरुंखौ फाननानै नैबेखौ साजायनानै मोजां नुसिगोन आरोना। दा आं बेनि आगोल नैफोराव मा होनो बे प्लास्टिक टेपखौनो फानदों आरोना, कालारिं टेपखौनो। दा बेनि अनगायै नैबे दिरुंखौ होगोन आरोना। आरो जोंहा नै बेफोरबायदि आर'नाइ पेन्टिंबो खालामनो हायो आरोना, आर'नाइ। दा बेयाव साजायनोसै माबायदि जायो। 6 ह'ल्स इन्डियान क्लासिकेल प्रोफेसनेल फ्लुटनिबो दङ, आरो लोगोसे खेराइ सिफुंबो दङ आरोना। नोंथांमोना गोनांथि जायोबा खबर लानो हागोन आरो।